खुलुमबाय, स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। बे समाव रेशन कार्डनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथांनि आखायाव गासै 5 सानल'सै। 5 साननि उनावनो नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। लाख लाख रेशन कार्ड बिगोमाफोरनि थाखाय गेदेर खौरां। फैगौ 1 अक्ट'निफ्राय नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। नंगौ, 1 अक्ट'निफ्राय रेशन कार्डनि मुलाम्फा मोनगिरिफोरा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। लोगोसे एनएफएसए कार्ड गोनां बिगोमाफोरनि थाखायबो मोनसे गेदेर खौरां। थाइसेबो रां होआबालानो फिंगारप्रिन्ट होनानै नोंथाङा 5 केजि माइरं मोनगोन। रेशन गलादारनिफ्राय रेशन मोनाब्ला नोंथाङा लोगो लोगोनो अजद हरनो हागोन। रेशन लाखांनायनि उनाव नोंथाङा फिंगारप्रिन्ट होबोथारनांगोन। जाय रेशन कार्ड बिगोमा बिथांमोना रेशन मोनाखै, बैसोरनि थाखाय सरकारा मोननै अजद नाम्बारबो फोसावदों। सरकारा फोसावनाय बे अजद नम्बरानो जाबाय 18003453611 आरो गुबुन मोनसे नम्बरा जाबाय 1967। जुदि नोंथाङा रेशन गलादारनिफ्राय रेशन मोनाखै, अब्ला सरकारा फोसावनाय बे नम्बराव नोंथाङा लोगो लोगोनो अजद हरनो हागोन। नोंथाङा बे नम्बराव अजद हरनाय लोगो लोगोनो रेशन गलादारा नोंथांनो रेशनफोरखौ हरनो गोनां जागोन। खुलुमबाय, स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। बे समाव रेशन कार्डनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथांनि आखायाव गासै 5 सानल'सै। 5 साननि उनावनो नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। लाख लाख रेशन कार्ड बिगोमाफोरनि थाखाय गेदेर खौरां। फैगौ 1 अक्ट'निफ्राय नोंथाङा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। नंगौ, 1 अक्ट'निफ्राय रेशन कार्डनि मुलाम्फा मोनगिरिफोरा रेशन कार्डनि मुलाम्फाखौ मोननो हागोन। लोगोसे एनएफएसए कार्ड गोनां बिगोमाफोरनि थाखायबो मोनसे गेदेर खौरां। थाइसेबो रां होआबालानो फिंगारप्रिन्ट होनानै नोंथाङा 5 केजि माइरं मोनगोन। रेशन गलादारनिफ्राय रेशन मोनाब्ला नोंथाङा लोगो लोगोनो अजद हरनो हागोन। रेशन लाखांनायनि उनाव नोंथाङा फिंगारप्रिन्ट होबोथारनांगोन। जाय रेशन कार्ड बिगोमा बिथांमोना रेशन मोनाखै, बैसोरनि थाखाय सरकारा मोननै अजद नाम्बारबो फोसावदों। सरकारा फोसावनाय बे अजद नम्बरानो जाबाय 18003453611 आरो गुबुन मोनसे नम्बरा जाबाय 1967। जुदि नोंथाङा रेशन गलादारनिफ्राय रेशन मोनाखै, अब्ला सरकारा फोसावनाय बे नम्बराव नोंथाङा लोगो लोगोनो अजद हरनो हागोन। नोंथाङा बे नम्बराव अजद हरनाय लोगो लोगोनो रेशन गलादारा नोंथांनो रेशनफोरखौ हरनो गोनां जागोन। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सिआरपिएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टेंकि पेट्रल फ्रि, फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों, फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।